Siri siri lase lase goli langgo yangni gerba. Hey लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' बे जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनि मुङानो जादों मिनि बाला आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिरफुं बर' लोगोसे मनालिसा बसुमतारी बिथांमोन। स' बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों देरहासार बर' आरो बेबी राभा बिथांमोना। डाइरेक्शन अफ करिय'ग्राफाव दङ लिसान रामसियारि बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों बिलिफां बर'। मेकआप आर्टिस्टआव दङ रेखा बसुमतारिया आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथाङानो फ्रम सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारानिफ्राय। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिनि बाला अफिशियेल गोदान मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो नैबे स्क्रिनाव नुनाय जेबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव एबा जाम्बी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' बिनिखायनो नोंथांमोना बे जेबि फिल्म प्रडाक्शन चेनेल एबा जाम्बी फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो नुनो मोनो। स' लोगोफोर जेखियानो जाया मानो नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिनि बाला अफिशियेल गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। स' बिथांमोना जेब्ला रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना जाम्बी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो नुनो मोनखागोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।